Sorry ass DJ. थास'आथ' जि दंलै नाथाय र' नागिरनि बोला नागिरनायाव दङ मोनागौ मानि बोला नागिरगोन दिनैहाय आङो थास' बिबारखौ जाथारगोन दिनै आं थास' बिबार मोनजाबासो गोसोखौ मोजां मोनगोन बारि खनाबाबो नागिर जागोन आङो थास' बिबारखौ वा दिनैहाय ओइ बिबार नों बहा दङ बिबार थास' बिबार ओइ थास' बिबार आं नोंखौ दिनै जाथारगोन ओइ देखु मोनसे मोनबाय बेखौ लाखाबाय र' नागिरबावनि लामा जों नागिरदों जों दिनैहाय थास' बिबार मोनजाबासो गोजोनगोन 100% नागिरबावनि ओरैहाय बहा ए हनै जि साइजखा बेखौ मोजां हमनांगौ हमनानै नै माथो गावनायसो आया साला गावबाय ओरै गावखो बियो एथ' साइज एथ' सुन्दुरिमोन आयै गैला गावबाय आरो बेलाय मा बुस्थु बे कमेन्टमेन्ट ओंखारनाया सेसलै गावमारबाय आं गावखानायखौ जाया थ' नागिरफिनसै गोदान गावमारबाय आं गावनायखौ जाया दै आं गावनायखौ जाया फुरा जोङो जाथारगोन खिन्थु जोङो गावनायखौ जाया गावैखौसो जों जागोन ना गावखानायखौनो जायो हा गावैखौ जायोब्ला गोसोआ साबसिन मोनो खिन्थु गावखानायखौ जायोब्ला गोसोखौ मोजां मोनो समयखा गावखानायखौनो मोनो बैथिं नोगोद दङ नै नुबायना नै नाय नै नुबाय बिथिं नोगोद दं नै लाइन खना बिथिं गैला गासैबो बिथिं गावखानायसो बिथिं गावखानायसोलै गावैया ओरैसो दङ बिथिं गासिबो गावखानाय गोजासो गावैया ओरैसो फै